Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मम्मी लाहारि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय जासिहरबाय। नै दिनै जोंहा जि सोंनो नागिरदों। मैयानि ना दाखालि बावैनि भिडिअ होनाया खुन्दुं सानाया दिनै जिखौ सोंनोसै। जायगायानो जा फिसाखा ओंखायनो माने थरख्लायलायबाय आरोना नै ओमफ्राय दायो उजनायगासिनो फारि लागासिनो। hey आसथाम गाबो आरो डिस्टार्ब मोदोम लाबाय नै फारि सोंखांनानै फारिया नै बरिया नुखादों। फारिनि हिसाब साबनायखौ आइया बावगारो नालाय आंखौ साननो होदों आरो आइयाबो गासिनो आं उजनायगासिनो जोंहा नै फारि लाफिनबाय। बिसखान लानो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय बिसखान लानो नागिरनायाव मा जाखो जायगायानो गैया नै जोंनाव बैथिंजाय न' खाबायना ओरै लांबावनो हागौमोन नङामोनबा र' सानखानांगोन नङाबा दानो बारा जालायगोन। गोजा नांगौ बेनि उनाव जाबनाय फाइनेलि सोंखांबाय नै जोंहा रासो खायनांसिगोन एबार रासोबो खायखांबाय ओमफ्राय दायो थोरनोसै सान्दुं गोसाथार सुन्दरि नुथारदों आंनि फारि लानाय नै गाइसमोन मोजां नुगोना नुवाखै कमेन्टआव फोरमायहर। सोरबा सोरबा जोंहानि बिहु फालिखौ सानदों खोमा मा एसे गुवार गामसा बायसा होननानै माने जोंहा माइ गायबाथाय खर' खानो होननानै गुवार लाखाबाय आरोना माइ गायनायाव खर' खानायाव गुवार नङाबाथाय मोजां जाया ओंखायनो। जि सोंनाय उजनायनाय आरो रासो खायनायफोरावथ' बाङाय इजि आरोना खिन्थु थोरनायावनो गोबावद्राय लायो ओंखायनो थाब जाया जेथोफोरखौ बोखारनानै थोरनांगौ जायो नालाय।
नैयाव लाबबाय नै दायाव सोंदोंमोन ना दायाव लाबबाय दहाय माने सान्दुं गोसाथारमोन जादोंमोन ओंखायनो इयाव लाना फैबाय जोंहा जा गरम खामानि ओमफ्राय दायो आङो जोंहा जिखौ थोरखांजोबदों आरोना 4टासोआवसो बेसेबा बेलासियालागै जादों सानैल' नालाय बिमा फिसा सानैजोंल' थोरदों सोंदोंबो ओंखायनो गोबाव लादों ओंखायनो आङो दासो आथिं आखाइ सुखांनानै फ्रेस जाखांनानै ड्रेस सोलायखांनानै दासो भिडिअ बानायबाय आरोना ओमफ्राय आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै बिथांमोना आंनि चेनेलखौ बयबो अननायजों सापर्ट खालामनानै साबस्क्राइब खालामनानै होलां आरो बयनोबो शेयार खालामनानै हो आंनि भिडिअखौ जाहाथे बयबो आंनि चेनेलखौ नुनानै साबस्क्राइब खालामो थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बिसोरनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय ओमफ्राय बांसिनानो आंनि भिडिअखौ नायजोबा आरोना ससेल' रायलायनानै दोनलाङो ओंखायनो गोसोआ बाङाय हामा मोनो आंनि भिडिअखौ फुल वाट्च खालाम आरोना आंथ' जेनेखोबा मोजां कन्टेन्ट लाबोनो हाखाया बेखौथ' आं मिथिखागौ थेवब्लाबो माने जिखिनि हायो बेखौ माने आपल'ड खालामो आरोना ओंखायनो नोंथांमोना जाखिनि होयो बेखौनो फुल वाट्च खालामनानै वाट्च टाइमखौ बारायहो आंनिखौ थेंक इउ स' माच गाइस लाभ इउ